आखाइ थिखांनाय 10,000निया लाख कोटि महिलाफोरनिनोलै गैया गैयाबा मोजांसो हा नै खोनासं हा बेखौ जायफ्रा बयबो महिलाफोरनो बिब' जानायफोरनो बिहामजो जानायफोरनो खोन्था आं सासे हिनजावसा खुदियानि बिमा हिनजावसा जाय हिनजावसानि गथ'नि बिमा नङा होमबा बिनि बिमा बिनिखायनो आं हिनजावसा खुदियानि सोलोंथाइनि गोनांथिनि बागै मोजाङै मिथियो आं सासे फिसाजोखौ आं फरायसालियाव मुं थिसनगोन आरो बिनि सोलोंथाइनि बागै जोथोन लागोन माने हिनजावसा फिसाखौ हिनजावसा गथ'खौ मुं थिसनहोनो थाखाय जा 10,000 फैसा नङा होमबा सरकार होनो नागिरदों बेखौ लागोन आरो दै दा बिनि उनाव बुंबावनाय दङ नै आंनि हिनजावसा खुदियाया हौवासा गोनांखौ बुङाखै खिन्थु मिथिबाय हौवासा गोनां गथ'खौ बुङाखै बिमाफ्राबो हाबोदान जा हौवासा गथ' गोनांखौ बुङाखै बे फ्रमा हिनजावसा खुदिया होनदों आंनि हिनजावसा खुदियाया दासिमबो फरायसालियाव मुं थिसननो हानाय बैसो जायाखै बिनि बैसोआ 3 बोसोर जायोब्ला बेखौ आं फरायसालियाव मुं थिसननानै बिनि सोलोंथाइनि फारसे जोथोन लागोन थिग दङ नङा होमबा जायफ्रा हिनजावसा गथ' दं बिथांमोना 10,000 फैसाखौ इनकाम खालामनानै भबिष्यत मोनसे माबा संसार दानायनि मोनसे केपिटेल बानायनो नागिरदों मोनसे हुद बारि होनायनि आरो मोजां खोथा खिन्थु गाहायाव मोनसे खोथा लिरदों खोनासं आं सिमान जायोदि गोजौआव मुंख'नाय जायखिजाया खारिया नंखाय फोरमान जायोब्ला सरकारनिफ्राय मोननाय रां थुबिलखौ होफिननो राजि जागोन मिथिबाय जाय हौवासा गथ' गोनाङानो आंहा हिनजावसा दोङो होनना जुदि 10,000 फैसाखौ लायोब्ला नोङो फैसाखौ होफिननांगोन होनना बुंदों बेयाव मिथिबाय कारन बेयाव दंखायो आं सासे हिनजावसा खुदियानि बिमा होनदों हिनजावसा जायफ्रा हिनजावसा बिसोरसो मोनगोन फैसाखौ मिथिबाय जोंहा बै माबायाव दंखायो सेन्सासआव क्लियार दंखायो नोंनि गथ'आ हिनजावसा ना हौवासा सेन्सासआवनो पुरा दंखाजोबो थगायनो हाया मिथिबाय ओमफ्राय बे जाबाय जाय हिनजावसा गथ' बेफोरसो मोनगोन हौवासा गथ'आ बेयाव खुनु लिरनाय मुं गैया मिथिबाय आरो मोनसे खोथाया नै आं सासे ST हारिनि आइजो माने जों ST नालाय OBCबो दङ ST हारिनि आइजो आंनि खुदियानि बिसानखौ माने आंनि गथ' जोनोमनि बिसानखौ आं 4नि बारा गथ' जोनोम होआ होनना बेयाव बुंदों दासिम आंहा 4 गथ' जाथ'वाखै आंनि खुदिया बिसानखौ आं 3आवनो दोनथ'बाय माने नों कुनु दिन नों गथ' जोनोम होनो हानाय नङा जोंनि बिसाना बारायनाय नङा जों गथ' जोनोम होआ होननानै नैयाव मा बुंदों बे गथ' जोनोम होयियावनो बे बिथिङाव आंनि बिसायाबो राजि दङ मिथिबाय आं गथ' जोनोम होला आंहा 3नि बारा बा 4नि बारा आं गथ' जोनोम होआ आंनि हौवायाबो आंजों राजि दङ होननानै नैयाव सिगनेसार होनांगोन जायफ्रा फैसा लागोन मोजां ना गाज्रि बियो मोजां जेखि जाया जायफोरा फर्म फिलआप खालामगोन मोजां सिना खालाम आरो थगायनाङा थगायनानै हौवासा गथ'आनो हिनजावसा गथ' होननानै रावबो फर्मखौ साबमिट खालामनाङा नङा बिनि हिसाबखौ नैयाव बुंखादों नै आं बे फैसाखौ होफिननांगोन होननानै बेनिखायनो फर्म फिलआप खालामनायनि सिगां नोंथांमोना हाबोदान जा नंगौ सरकारा 10,000 फैसा होगोन नङा होमबा सहाय जागोन दै खिन्थु बिनि नैबे लिरनायखौ नोंथांमोना मोजाङै खोनासं